दासो मोनसे खाखांदों आङो ओमफ्राय खाबायनो मनायाव सोदों आरोना सुनो लांगोन हाखराव बिखौ दंखलाव बिराद गोबाव जायो आरोना सुबाय थानो नैबे दासो गोरलै गोरलै ओंखारबावदों आरोना नै नायनो हागोन नै ओमफ्राय नैबे बिदै दं आरोना बे ओंखारजोबाखै ओमफ्राय नैबेनिफ्राय ओंखारबाय आरोना ओमफ्राय बै उनाव दोनदों आरोना नै लोगोफोर देरबाय आरोना एसे बारना गोथां गोथांसो आइया हारसिं लादों आरोना एबार नै ओमफ्राय दोनगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय।